दिनै बे समाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जिहेतु 42थि बोसोरनि जथुम बे समाव सासे जे गुरुदेबनि सायाव मोजां बे बोसोन बाथ्रा बुंनायनि सायाव नोंथाङा माखासे बोसोन होदों दिनै गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो जे गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जोंनि बर'नि गेजेराव मा बिहोमा होलांदों आरो गुरुदेब हिसाबै गुरुदेब कालिचरन ब्रह्मखौ मानो मानिनांगौ होननानै सानो खुलुमबाय दिनै बे जैमागुरियाव जानाय गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि 42थि बोसोरारि जथुमा दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जिथु बे हाबाफारि बेवहाय आंखौ दिनै साइमन कमिसन बे जिथु साइमन कमिसन 1929 मायथाइयाव मोनसे फैदोंमोन बेवहाय मेम'रेन्डाम जिथु गुरुदेब कालिचरन ब्रह्ममोनहा हैदोंमोन बिथांमोननि बे हाबाफारियावनो जाथिनि थाखाय एबा हारिनि थाखाय मा रैखाथि होआमोन बेखौ आंखौ बुंनो थिनदोंमोन दा बेवहाय बाथ्राया बेनो जों बुंनो थाङोब्ला बर' हारि एबा बे बर' समाज बा जोंनि बे बै समनि गवालपारा आनडिभाइडेड गवालपारा एरियानि जिथु जोंनि मानसिफोर ट्राइबेलफोर बिनि संरैखा एबा रैखाथिखौनो गुरुदेबासो होखादोंमोन मानोना बै समाव जोंनाव लेखा गोरों मानसि गैयामोन बै समाव जोंहा माहारियारि आफादफोर गैयामोन दानि बायदि जेरै बर' फरायसा आफाद थुनलाइ आफाद बेफोरबायदि आफादफ्रा जोंहा बै समाव गैयामोन नाथाय गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ गाबखांनानै जिहेतु बेयो बै समनि एसे लेखा रोंनाय सासे सुबुंमोन बियो ब्रह्म धोरोमनि जिथु बोसोन बा गियान बा आइडिअल'जि फिल'सफिस बेखौ लानानैनो बिथाङा सोलोंथाइनि बिथिङाव रांखान्थिनि बिथिङाव समाजखान्थिनि बिथिङाव राजखान्थिनि बिथिङाव जा हायो बे ओनसोलनि जाथि बे ओनसोलनि समाज फोसाबनायाव बिथाङा गोसो होबोदोंमोन आरो बिथांनि अननायावसो दिनै बिथांनि दैदेनबोनायावसो दिनै जों दिनै जा अबस्थायाव दं बे दिनै गुरुदेबनि अननायावसो होननानै जों मोनदाङो एबा आं सानो दा दिनै गुरुदेबखौ बावनानै बर' हारि जानो हाया गुरुदेबखौ बावनानै बर' समाज जानो हाया दिनै BTC BTR BAC जिखियानो जायाथों मानो बे गासिबो गुरुदेबनि अननायावसो होननानै आं सानो मानो होनना बुङोब्ला साइमन कमिसनाव बै मेम'रेन्डामफोर जिथु होदों बे मेम'रेन्डामाव बेफोर रोखा लिरनाय दंजोबो गासिबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि खोथा होन बा MLA फोरनि रिजार्भेसननि खोथा होन बा गवालपारा डिस्ट्रिक्टखौ बेंगलजों हरनायनिफ्राय रैखा खालामनांगौ बेनि खोथा होन सोलोंथायाव बा एपइन्टमेन्टफ्राव बर'फोरनि रिजार्भेसन बा ट्राइबेलफोरनि रिजार्भेसननि खोथा होन बेफोर गासिबो बाथ्राफ्रा गुरुदेबनि बै शिलंआव हैनाय मेम'रेन्डामावसो दंजोबखायोमोन दा बेखायनो आं बुंगोन गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जोंनि राजखान्थि समाजखान्थि सोलोंथाइ बिथिङाव गासैयावबो रैखाथि होबोदों आरो बेल' नङा बिथांनि देरसिन कन्ट्रिबिउसना जाहैबाय जाथिखौ बै समाव जेब्ला जोङो मुगै जानायमोन बा गाहाय थाखोआव दंमोन सोलोंथाइ गैयामोन बेफोरखौ धोरोमनि लामाजोंनो माबायदि जों संस्काराव लाबोनांगौ फोसाबनायाव लाबोनांगौ माबायदि जों गुवार गोसोजों जोङो जिउखौ दैदेननांगौ बे संस्कारखौ बिथाङा जोंनि गेजेराव होफैनायानो जोंनि देरसिन अबदान दा बिथांखौ बावनानै जों जाथि जानो हाया जों हारि जानो हाया बेखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय बाथ्राया जाहैबाय दिनै जाय जेखि धोरोम लाया ब्रह्म धोरोम नङाब्लानो दिनै जोंनि बर' समाजाव जाफुंजोबखाया हाबायावनो होन नों श्राद्धआवनो होन नों बहाबाबो होन जायफ्रा माने हिन्दु धोरोम सिबियारिफोर जोङो बांसिनानो मेक्सिमामानो दिनै जयग' होनानैसो जोङो हाबा हुखाबो खुङो बा गासिबो नियम खान्थिफोरखौ खालामो दा खिन्थु जों जयग'ल' होनायजों नङा आंनि बुजिनायाव जोङो धोरोमनि गोथौथिखौ जोङो गुवारसिनै बुजिनांगोन बेखौनो आं बुंनानै बुंगोन एक्सपानसन जोंनि सिन्ताधाराया एक्सपानसन जानांगोन माने बेवहायनो बाथ्रा फंसे बुंनाय दं बिं एन्ड बिकामिं सत्संगनि मोनसे लजिक बेयो माबा फिल'सफि बिं एन्ड बिकामिं श्री ठाकुर नकुल चन्द्र बुंदों माने जोंनि सिन्ताधाराया थांनाय आरो जौगानाय जानांगौ दा जोंनि थांनाय जौगानाया बिराद एक्सपानसन गुवार जानांगौ बेवहाय माने माबा मोनसे जाथिल' अबेबा मोनसे गोजौ गाहाय अबेबा मोनसे धोनि गोरिब
बेफोरबायदि नङा माने माब्रै जोङो डेभेलप खालामनांगौ सोलोंथायावनो होन सिन्ताधारायावनो होन जों माब्रै मोनफ्रोम बिथिङावनो जोङो एक्सपानसन लाबोनांगौ गुवारथार लाबोनांगौ बांसारनाय लाबोनांगौ बेखौ जोङो लाबोनो नाजायोब्लासो जोंनि बे ब्रह्म धोरोमनि जिथु थांखि बे थांखिया जाफुंसारगोन होननानै आं सानो